जुदि सोरबा आइजोआ खेबसे बे खामानिखौ खालामबाय आरो गोबाव समसिम बे खामानिखौ मावाखैसै अब्ला बिथांनि अंगआ लासै लासै मिथिंगायारि महराव फैफिनो। बिबारिया सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लामोन आरो गोजौ थाखोसिम फरायनाय गोरों गोरा सिख्लामोन। नाथाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे सोंथिया बिबारिनि गोसोआव गले गले जाखांफैबाय थायोमोन। बिबारिया सासे सेंग्राजों गोसो थोलायना आरो बैफोर जाजोब्बायमोन। नाथाय बिबारिया गासैखौबो गारजोब्बाय। अब्ला बिबारिनि देहाया बेफोर जायैनि आगोलाव मारैमोन? थिग बेबायदिनो जाफिनगोन ना? मा बेखौ फिन खेबसेबाव गोथार होनना सानना लानो हागोन ना? बिबारिया बे सोंथिनि फिननायखौ गोबाव समनिफ्रायनो नागिरबाय थादों। नाथाय समाजा बिखौ सिरि थाहोदों। बेफोराव जेबो सोंनो गोनां गैया, सनमान थांबायब्ला थांबाय बायदि बायदि होननासो बुंगारो। नाथाय बिबारिनि गोसोआ मानिया। बियो थार बाथ्राखौ मोनथिनो जोबोर गोसोथारमोन। सानसेखालि बियो बिबैनि सेराव थांनायसै। बिबैया गामियाव बयजोंबो सनमान होजाग्रा, मानिजाग्रा, गोरों गोथौ साननो गोरोंमोन। बिबारिया लासैनो सोंबाय, आबै, जुदि सोरबा सासे सिख्लाया गोसो थोलायनायाव गोलैना गोरोन्थि मावफ्लांबाय आरो दा बियो गावखौनो मोजां खालामफिनबाय, बैफोरखौ नागारजोब्बाय, अब्ला बे आगोलनि बायदिनो जाफिनगोन ना? बिबैया मिनिबाय। बियो बिबारिनि आखाइखौ हमनानै गोजाम आलारि बाथि दिहुनबाय। आलारि बाथिया धुला हाद्रि बालाजों मैला जाजोबना दंमोन। बिबैया सोंबाय, बे आलारि बाथिया मैला नंगौ ना? बिबारिया नंगौ होनना खर' सोमावबाय। लोगोफोर, भिडिअखौ फुरा नायजोब, अब्लासो सोंथिनि आबुं फिननायखौ मोनगोन। उनाव बिबैया आलारि बाथिखौ साफा दैजों सुस्राजोब्बाय, सिजों हुगारबाय आरो आलारि बाथिखौ अर फोजोंबाय। आलारि बाथिया फिन खेबसेबाव जोंख्लाबफिनबाय, नायनो समायना जाफिनबाय। बिबैया बुंबाय, नुबाय, आलारि बाथिया हाद्रि बाला धुलाफोर दंमोन, नाथाय आलारि बाथिया माब्लाबाबो बायाखैमोन। बेखौ मात्र साखोन सिखोननिल' गोनांथि दंमोन। दायो बिबैया बिगियाननि रावाव फोरमायबाय, फिसौ, हिनजावफोरनि देहाया जोबोर बुजिनो गोरों। प्राइभेट पार्टआ बेबायदि मोनसे अंग जाय गुवारबो जानो हागौ आरो फिन खेबसेबाव गेसेबबो जाफिननो हागौ एबा सिथाबफिननोबो हागौ। जुदि सोरबा आइजोआ खेबसे बे खामानिखौ खालामबाय आरो गोबाव समसिम बे खामानिखौ मावाखैसै अब्ला बिथांनि अंगआ लासै लासै मिथिंगायारि महराव फैफिनो। बेयो मोनसे इलास्टिकसो जाय राबार बायदि गुवार एबा गोलाव जानानै गावनि आरो महर फिनसिम जथेस्थ फैफिननो हायो। जुदि आइजोफोरा पेल्भिक मासल्सनि एक्सारसाइज खालामब्ला बेनिबो बांसिनथार टाइट गोरा जाफिनगोन। माने जोंनि देहाया मिथिंगायारि हिलिंनि गोहो दं। जेरैबायदि आलारि बाथिया फिन खेबसेबाव समायना गोजों जाफिनबाय, थिग बेबायदिनो जोंनि देहायाबो नर्मेल जाफिननो हायो। गीतायाव भगवान श्री कृष्णआ बुंदोंमोन, गासैबो आत्माया गोथार। पाप आरो पुण्यआथ' गोसोनि बाथ्रा। जाय गावनि गोसोनि साननाय हनायखौ मोजां खालामो, गोसो गोथार खालामो, बियो फिन खेबसेबाव गोथार जाफिनो। बाइबेलावबो लिरनाय दं, गड लुक्स एट योर हार्ट नट योर पास्ट। माने मानसिनि देहाया गासैखौबो सहायनो हायो, नाथाय थार मुल्यबाना बिनि गोसो आरो कर्मआसो गुदि। बे नङादि देहानि मोनसे अंगआसो गोथार जानांगौ। बिबारिनि मेगनाव मोदै बोहैबाय। दायो बिबारिया फिननायसै, 100% गोरोन्थि मावफ्लांनायजों मानसिया गाज्रि एबा सुवा जाया। सुवा एबा गाज्रि जायो जेब्ला बियो गावखौनो मोजां आरो साखोन सिखोन खालामनो नागारब्लासो। देहायाथ' मिथिंगायारि, सोमोनांथावसो। बेयो गावखौनो गोदोनि महराव लाबोफिननो हायो, फिन खेबसेबाव गोहो बोलो गोरा जाफिननो हायो। आरो बयनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाबाय, आत्माया फिन खेबसेबाव गावखौनो सोलायफिननो हायो। लोगोफोर, नोंथांमोना सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामनाय थाबाय।
आरो स्ट'रिखौ खोनानानै मोजां नांदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक खालामना हो आरो गुबुन सुबुंफोरनोबो बे गियानखौ फोसावहर आरो बेफोरबायदिनो भिडिअफोर नायबाय थानो सानदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेशननि घन्टाखौ थुना हो। लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै। जै बर' हारिनि जै।